खुलुमबाय बयखौबो प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव आंनि सैथोनि लामा इउटिउब चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो अननाय आरो मोजां मोननाय गोसो गोरबोनिफ्राय प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव जासिहरनाय थाबाय। आरो आंनि सैथोनि लामा इउटिउब चेनेलनि गेजेरजों आं बेवहाय दिनैहाय मोनसे बाइबेल पडनि गेजेरजों जों साफ्रोमनोबो इसोरनि बाथ्राखौ शेयार खालामनो थाखाय आङो लाइभआव फैदों। दा बे बाथ्राखौनो आङो गुसुङै शेयार खालामनो लुबैदों। बे जाहैबाय इसोरनि बाथ्राया जोंनि सानफ्रोमबोनि जिउ खांनायाव, जोंनि सानफ्रोमबोनि हान्थिनाय लामायाव जोंनो स्रां लाबोयो, जोंनो गोजोननाय लाबोयो, जोंनो बासायजानाय लाबोयो। जोंनि आत्मिक जिबनखौ बियो सानफ्रोमबोनि जिउ खांनायाव गोथार लामाजों हान्थिनो बेजोंनो थुलुंगा होयो। इसोरनि बाथ्राया जोंनो जोंनि जिबनाव गोजोननाय बियो लाबोयो। इसोरनि बाथ्राया जोंनि सानफ्रोमबोनि हान्थिनाय लामायाव बे जोंखौ जाथे फेंथे खालामो। दा बेनिखायनो जों इसोरनि बाथ्राखौ गुसुङै जों रायज्लायनो। बे जाहैबाय इसोरनि बाथ्राया जोंनि आत्मिक जिबनाव थायोब्ला, जोंखौ दैदेनोब्ला जोंहा सानफ्रोमबोनि जिउ खांनायाव गिनांगौ गैया। बिनि सोलाय जों मा मोनो? सानफ्रोमबोनि जिउ खांनायाव रंजानायसो जोंनियाव जायो। दुखुनि समाव बियो रंजानाय लाबोयो। निदाननि समाव बियो जोंखौ गोजोन होयो। बेबादि इसोरनि बाथ्राया, बे इसोरनि बाथ्रायानो जों साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरनाव, जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ मोनबाय, जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय, बिसोर साफ्रोमबोनि जिबनाव थाथारनांगोन इसोरनि बाथ्राया। आरो जों साफ्रोमबो ख्रिस्टियानफ्रा गुबै जिउजों, इसोरनि जिउजों जिउ खांनो नांथारगोन। अब्लासो जोंनियाव गोजोननाया फैगोन। नाइन होननाय नोगोराव सासे बालन्दि दंमोन। आरो बे बालन्दिया सासेल' बिसाज्ला दंमोन। बे बिसाज्लाया मोदोमनि सायनांनायजों सानसेखालि थैनानै थांदों। आरो बे थैनानै थांनाय समाव बिनि बिमाया बुहुद गाबदों, बिराद दुखु मोनदों। बिनि दुखुआ जोबथा दुखुमोन संसाराव थांना थासान्दि। मानो दुखु? सासेल' बिसाज्ला आरो बियो बालन्दिबाव। बिनि संसाराव थांना थासान्दि गासैबो आसा भरसायानो जाहैबाय मोदोमाव थांना थासान्दि गावनि बिसाज्लानि सायाव फोथायनाया। नाथाय बे बिसाज्लायाबो थैनानै थाङोब्ला बिनि दुखुआ बेसेबां जागोन? दा बेखौ गामिनि मानसिफ्रा बेजों लोगोसे गाबफादोंमोन। गामिनि मानसिफ्रा दुखु खालामदोंमोन। खाथि खालानि मानसिफ्रा बहुद खुद्रिनाय फैदोंमोन। बे मानसिया सासेल' फिसाज्लामोन। बियो इसिबां आसा आरो भरसा बिहा दंमोन। नाथाय बेबो थैनानै थांबाय। माबोरै जागोन? सानसेखालि जिसुआ बे लामाजों फैबाय थादोंमोन। फैबाय थानाय समाव बिसोरनि गाबनायखौ नुनानै जिसुआ नायनानै बुंदों, सेंग्रा, नोङो सिखां। बेबादि बुंनाय लोगो लोगोनो थैनाय सुबुङा हाखराव बानलांनाय सेंग्राया बे सिखांफिनदों। आरो सिखांफिननाय समाव बिनि बिमाया बेखौ नुनाय लोगो लोगोनो बिराद रंजादों। आरो गथ'आ सिखांनानै बिमाजों थांफिनदों। आरो जिसुआ बुंदों, सेंग्रा, नों सिखां। आरो बिमानो बे गथ'खौ बे गथायफिनदों। अनलायग्राफोर, इसोरनि बाथ्राया, जिसुनि बाथ्राया गोमानानै थांनाय जोंनि आत्मिक जिबनखौ इसोरा पुनराय जोंखौ लुखांफिनबाय। जोंनि आत्मिकखौ लुखांफिनबाय। बेनिखायनो
जों साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरना बे आत्मिक जिबना थानो नांगोन। इसोरनि रावा, इसोरनि बाथ्राया जोंनि जिबनाव थानो नांगोन। अब्लासो जोङो सानफ्रोमबोनि जिबनाव रंजानाय खुसिजों जों जिउ खांनो हागोन। इसोरनि जिउआ जोंनियाव थानो नांथारगोन। जोंनि आत्मिक जिबना गोथार जिउजों दैदेनजानो नांथारगोन। अब्ला सानफ्रोमबोनि जिउ खांनायाव बै बालन्दे बादि जोङो रंजानायखौ मोननो हागोन। मा नोङो दुखु दाहायाव दङ? मा नोङो लोमजानाय साजानायाव दङ? ना नोङो सैनांनायाव दङ? औ, जों मोदोमाव थांना थासान्दि संसाराव सानाय सुनाय बेमार आजारफोरजों जों साफ्रोमबो सुबुङा जाखायो। बियो थांना थासान्दि जोंनि मोदोमनि मोनसे नेचारफोर बादि। दा बेनिखायनो जों साफ्रोमबो सेबथाब जानायफोर बादि जानानै दङ नामा? जों नाख्रेब जानानै दङ नामा? जुदि दङब्ला जिसुआ बुंदों जोंखौ, इसोरा बुंदों जोंखौ, नोङो सिखां, आत्मिक जिबनजों नोङो दैदेनजा गोथार जिउजों। इसोरनि बाथ्रायाव नोङो देनहो, इसोरनि बाथ्रायाव नोङो था। लुकासनि 7:13-14 बे पदआव जेरै सासे बालन्दैनि फिसाज्लाखौ थैखानाय सुबुंखौ जिसुआ जेरै सिखांफिनहोदों, बेबादिनो नोंनि आत्मिक जिबनखौ सिखांफिनहोनो जिसुआ सानफ्रोमबोनि नोंथांमोननि जिउ खांनायाव इसोरा लामा नायदों। जोंखौ लामा नायदों। सोलायगौबा सोलायगौबा, फैगौबा फैगौबा, इसोरा जोंखौ लामा नायगासिनो दङ। अनलायग्राफोर, बोसोन बिजाबनि 3:8 बुंदों, नोङो बेफोरखौ मावदो, अब्ला नोंनि सानाय, नोंनि सुनाय, नोंनि गासै बेमार आजाराव बेनो मोजांथार मुलि बादि जागोन होननानै बोसोन बिजाबाव सल'मन राजाया बुंदों। इसोरनि बाथ्राया जोंनि सानाय सुनायाव सोखाग्रा साबसिन बियो मुलि। बोसोन बिजाबनि 3:8 बुंदों, खोनासंदो, आं फरायनानै होनि बे गोथार बाइबेलनिफ्राय। नोङो बेफोरखौ मावब्ला बेनो जोखोमफोरखौ गाहोग्रा आरो सानाय सुनायफोरखौ सोखाग्रा मोजां मुलि जागोन। बोसोन बिजाबनि 3:8 नोंथांमोना बयबो फरायनानै खोनासंनो हागोन। दा बेनिखायनो इसोरनि बाथ्राया, गोथार बाइबेलनि बाथ्राया जोंनि जिबनखौ, गोमानाय सुबुंफोरखौ, गोमानाय सुबुंनि जिउफोरखौ, आत्मिक जिबनाव आन्दायलांनाय सुबुंफोरखौ इसोरनि बाथ्राया लुखाङो। इसोरनि बाथ्राया लुखाङो। आरो जाय मानसिफ्रा इसोरखौ मोनबाय, जिसु ख्रिस्ट'खौ ग्रहण खालामबाय, साफ्रोमबो सुबुंफ्रा इसोरनि जिउजों दैदेनजानो नांथारगोन। आत्मिक जिबनाव लुखांजानो नांथारगोन। इसोरनि गोथार जिउआ साफ्रोमबोनावबो थानो नांथारगोन। अब्ला जोंनि सानफ्रोमबोनि जिउ खांनायाव रंजानाय जाफ्लायगोन। जेरै सासे रान्दिनि गासै दुखुखौ, लास्ट दुखुखौ जिसुआ नुनानै सिखांफिनहोदों गावनि खुगानिफ्राय ओंखारनाय रावजों। थिग बेबादिनो जोंनि जिबनखौ, जोंनि न'खरखौ, जोंनि आन्दायनाय फिसाफोरखौ जिसुआ गावनि गोथांनि बाथ्राजों, आत्मिक जिबननि गेजेरजों जोंखौ स्रांनि लामाजों दैदेननो, जोंखौ सानफ्रोमबोनि जिउ खांनायाव रंजानाय जिउ खांहोनो थाखाय दिनै जिसुआ जोंखौ हांख्रायदों, जों खावलायदों। साफ्रोम सुबुं, गासै बुहुमाव थानाय सुबुंफ्रा इसोरनि जिउजों, इसोरनि गाहाम बाथ्राजों दैदेनजानो नांगौ। अब्ला जोंनि जिबनाव रंजानाय जागोन। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों, बासायग्रा जिसुनि मुङै।